खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 जानुवारि 2022 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंनाय नङा। देबोर नांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोजोननि आंखाल जानो हागौ। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गुबुननि गोसोआव दुखु होफ्रांनोबो हागौ। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। जेरावखि थाङा मानो लामा हान्थिनायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोआव जिंगा बांनो हागौ। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोजोननि आंखाल जागोन। बहाबा दावबायहैयोब्ला सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। सोरबाया थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। सुथुरा बांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। खुसिनि आंखाल नुजागोन। जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम होनजायो। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां रोखोमनि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ दिनै जोबोर लोरबां मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ सुस्रांनो नाथाय गोब्राब जागोन। गोसोआव उसाव बादाव साननाय फैगोन। नेगेटिभ साननायबो फैगोन। लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन। गोबां मोजां खाबुबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आयआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो गुबुनजों अनसायजागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोन मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां बिथिङाव जाफुंसार जागोन। माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। गोबां मोजां खाबुबो फैनो हागौ। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। सोरबा रोंगौसानिफ्राय मोजां बोसोन मोननो हागौ।
गोसोनि साननाया जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। माबा मोनसे मोजां हाबा मावनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुनजों मान होजागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआव गोदान बोलो फैगोन। जेरावबो जाफुंसार जानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसार जानो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सुथुरा बांनो हागौ। गोसोखौ दिनै उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोआव गोजोननि आंखाल जागोन। रांखावरियाव मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव जाफुंसार जानो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन नाथाय अब्लाबो गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गोजोननि आंखाल जागोन गुबुनजों गोरोबनो गोब्राब जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोआव गोबां बिथिंनि बेले बेजे साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानायनि गोनांथि दङ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ अदेबानि गुबुननो फोरमायनो हागोन गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन गुबुननि अनसायनाय मोननो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नखराव एना एनि फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।